मेन्देला भाई गनायनि माबा मोनसे राहा लामा नागिरदोलै बे खाख्लाय गुन्दाया बे बालाबारियावनो जोंखौलाय मानो फबनांगौ जाखोब्रा गोदोनाफ्रासो साजोबलाय लांबायलै मेन्देला आइदै साजोबथारबाय हगारदोलै खाख्लाय गुन्दा आइदा हगारदो मोनदों साला फैला सुवाद नोंसोरखौ दिनै बेयावनो गासो बुथारथारगोन आङो साला सुवाद फैला साला खाख्लायनो नोंसोर साला गुरलाब होआ नोंसोरखौ दिनै बेयावनो फोलावजोबगोन आं साला सुवाद फैला माथो बोरबाय थाखोब्रा बेलाय फैला बे खाख्लाय गुन्दाया गामसा बुस्लिनि बोर मोननानै मा फाग्ला बायदि बोरलाबाय थाखो बियो बबाव मोननांगौ जोंलाय गुरलाबखौलाय बे फाग्ला बिदि बुयोबा मोनगोन नामा बेलाय तारमासिनिफोरखौ जावख्लाबफ्रानोसै नामाब्रा खाख्लायसा मा फैसा गैया होनबाय थादोंलै बिसोरलाय साला रागायासो हामथारनानै आंनिया होखानोसै नामाब्रा सानैखौबो फबजोबफ्रानोसै नामाब्रा रागायासो हामथारनानै आंना खाख्लायसा बेंग्लाय बाबु जावख्लाबनो नांथ'आ र' बिसोर सालाफ्रा 2 लाख रांखौ होनो हायाबा बिसिनि आद्रा थानाय 1 फुटखौ जावख्लाब जुख्लाब फबजोबनांगौ नांथ'आ र' बेंज्लाय आच्छा मेन्देला भाई माबा मोनसे उफाय खालामनांसिगोनलै नङाबा बे खाख्लाय गुन्दाया जोंखौ फबजोबमारसिगोनलै बे साला सुवादा मा उफाय खालामबावनोलै जोङो मेन्देला भाई खाख्लाय सार होफैथारसिगोन दे होफैथारसिगोन बे साननैसोआवनो होफैथारसिगोन जोङो फैसाखौ साला बे मोसौ मोसा फाननानैबाबो होफैनांसिगोनलै जोङो फैला ना मा बुङो आच्छा जोंखौ जावनानै बुरखांफिनदोलै बेंज्लाय माथो गल'ल' नायबाय थाखोब्रा जोंखौलाय साजोबथारबायलै साजोबथारबाय आच्छा खाख्लाय सार बिसोर सानैखौ जावखांफिनाबा फैसाखौ मोनगोन नालाय जोङो बिनिखायनो जावखांफिननोसै अर्डारल' होदो बोरैबाफोर लावबायबायबा मा जानांगौ जाखो मोननाय नङा माथो जोंलाय